आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनायनि फाइनाल डेट एनाउन्समेन्टनि बागै आं नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। रांखौ मोनमारगोन ना मोनमारा गोबां मानसिफोरानो गोनो गोथो जाबाय दं, जाय बिथांमोना नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन। गिबियावनो गभर्नमेन्टआ बुंदोंमोन बिजनेस मावनो 10,000 रांखौ सोनानै होगोन, बेयो इनसेन्टिभ हिसाबै नोंथाङा बेखौ रांखौ मोनब्लाबो गभर्नमेन्टनो हरफिननो नाङा। गोबां मानसिफोरा, आइजोफोरा, लाख मानसिफोरा बेयाव एप्लाइ बानायदों, बेफोरबायदि फर्म होनानै दोनदों। बेनि रां सोनायनि आं नोंथांमोननो आपडेटखौ होखांबायमोन। बे रां सोनाया फेब्रुवारि 1 मास मोननैल'सै, फेब्रुवारिनि 1आव बे रांखौ सोनायनि बाथ्रा बुंदों। ইয়াৰ লগত আমাৰ যিসকল মহিলাই গ্ৰুপে 10,000 টকাৰ কাৰণে আবেদন কৰি থৈছে তেওঁলোককো মই জনাব খুজিছো যে স্কুটিনিৰ কাম শেষ হ'ল, বানপানীৰ কাৰণে অলপ সময় লাগিলে, ফেব্ৰুৱাৰী মাহত আপোনালোকৰ বেংক একাউণ্টত 10,000 টকাকৈ জমা হৈ যাব। এই কথাও মই আজিয়ে আপোনালোকৰ ইয়াত ঘোষণা কৰিলো। কিমান মহিলাই 10,000ৰ কাৰণে এপ্লিকেশ্যন কৰিছিল? হাত ডাঙক। কিমানে কৰিছিলে? ঠিক আছে, 10,000টো পাই গ'লে 200 টকা মোক মিঠাই খুৱাবৰ কাৰণে থৈ দিব। ঠিক আছে। रांखौ मोननो नोंथाङा बेयाव मोननैसो हाबा मावनानै लानांगोन। आङो बे हाबाखौ नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव खोन्थाहरगोन। नोंथाङा मा खामानिखौ, मा हाबाखौ नोंथाङा मावनानै लानांगोन रां नोंथाङा सोनायनि सिगांनो। जुदि नोंथाङा खामानिफोरखौ सम थानायावनो दाबो मावनानै लायाखै, नोंथांमोना रांखौ सोब्लाबो नोंथांनि बेंक एकाउन्टसिम राङा फैनाय नङा। जोङो बेनि इम्परटेन्ट आपडेटखौ नायगोन। गिबियावनो जोङो DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार रां सोनायनि दानिया सिस्टेमा सोलायबाय। आगोलो नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टखौ डाइरेक्टयै होबानो बेयाव रांखौ सोयोमोन, बेंक एकाउन्टनि जोहै रांखौ सोयोमोन। नाथाय दा नोंथांनि आधार कार्डनि जोहैसो रांखौ सोनाय जायो। आधारजों बेंकजों लिंक थानाय जानांगोन। नोंथांनिया जुदि रां मोननोबाथाय बे आधारजों बेंकजों जायनिया लिंक दं बेयावसो राङा हाबफैगोन। आधारनि कार्डनि जोहैसो नोंथांनो बे रांखौ हरनाय जागोन। मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि बा सेन्ट्रेल स्टेट गभर्नमेन्टनि जिखि स्किमनि राङानो जाया मानो आधारनि जोहैसो नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन। बेखौनो बुङो डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जोङो बेखौ नायगोन। आरो नैबे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोननो नोंथाङा मोनसे अनलाइन नोंथाङा गावबा गावनि ग्रुपनि नोंथाङा नामखौ चेक खालामनांगोन। नोंथांनि बे ग्रुपआव नोंथांनि नामा दंना गैया जोङो दानिया बेखौ नायग्रोनि। मस्ट इम्परटेन्ट बियो नोंथाङा रां मोननो थाखाय, मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोननो थाखाय मोनसे ग्रुपआव नोंथाङा गावबा गावनि ग्रुपआव नोंथाङा नामखौ चेक खालामनांगोन। जोङो दानिया बेखौ नायनि। नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन नैबे लाइभलिहुड ट्रेकिं सिस्टेम। बे लाइभलिहुड ट्रेकिं सिस्टेमआव नोंथांनि नामा दंना गैया नोंथाङा बेखौ चेक खालामनानै लाग्रोनांगोन। गिबियावनो नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय गुगोलाव नैबे लाइभलिहुड ट्रेकिं सिस्टेमखौ नोंथाङा सार्च खालामबानो जाबाय। आरो नैबेयाव नोंथाङा नुनो मोन्दों लाइभलिहुड ट्रेकिं सिस्टेम, बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि आं दानिया बेयाव क्लिक खालामबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नैबेयाव नोंथाङा नुनो मोन्दों फाइनेन्सियेल इयार। नोंथाङा फाइनेन्सियेल इयाराव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि स्टेट, नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। सरि, बेयो स्टेट नङा, नैबे फाइनेन्सियेल इयारखौ नोंथाङा नैबेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। 2023-24खौ बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नैबेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेबायदि सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि ब्लक, नोंथांनि नामा नैबे लाइभलिहुड ट्रेकिं सिस्टेमाव फैनाया इम्परटेन्ट। बेयाव जुदि नोंथांनि नामा फैया अब्ला नोंथाङा रांखौ मोननाय नङा। आं डाइरेक्ट बुंखायो, मानो होनोब्ला नोंथांनि नामा नैबे लाइभलिहुड ट्रेकिं सिस्टेमाव फैथारनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव गावबा गावनि ब्लकखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनो नांगोन। दानिया आं बेयाव ब्लकखौ सिलेक्ट बानायबाय। आरो नैबेयाव ग्राम पन्सायत नोंथांनि VCDCखौ नोंथाङा बिदि सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो नोंथांनि भिलेजखौ बेबायदि नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो नैबेयाव नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम बेयाव क्लिक खालामनानै
गावबागावनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ नोंथाङा बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय आरो गासैखौबो बेबायदि क्लिक खालामखांनानै नैबे सार्चआव क्लिक खालामना होबानो जाबाय आङो बे सार्चआव क्लिक खालामबाय दानिया नोंथाङा बेयाव गावबागावनि नामखौ नोंथाङा नुनो मोनगोन दानिया नोंथाङा नैबेयाव गावबागावनि मेम्बारनि नामखौ नायनानै लाबानो जाबाय नैबे बक्सआव दङ आरो लोगोसे नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों मेम्बार नैबे मेम्बार नेमाव नोंथाङा गावबागावनि नामखौ नैबेयाव नायना लाबानो जाबाय जुदि नोंथांनि नामा नैबे लिस्टआव फैयाखै अब्ला नोंथाङा रांखौ सोब्लाबो मोननाय नङा बेफोरबायदि नोंथाङा चेक खालामना लाबानो जाबाय दानिया जोङो फैसा हाबनायनि मोनसे आपडेट नायगोन DBT सिस्टेम डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेमनि बागै जोङो नायदिनि बे DBT सिस्टेमा माबायदि नोंथाङा बेखौ बोरै नायनो हायो दानिया नोंथाङा बे DBT सिस्टेमखौ चेक खालामना नायनो थाखाय नैबे गुगोलाव फैनानै NPCI नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन NPCI-खौ नोंथाङा बिदि सार्च खालामबानो जाबाय बेबायदि नोंथाङा सार्च खालामबानो जाबाय नैबे npci.org.in बेखौ सार्च खालामबानो जाबाय दानिया नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों कनजुमार बे कनजुमाराव क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबे भारत आधार सीडिं इनेबलाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय बेबायदि आं दानिया बेयाव क्लिक खालामबाय दानिया नोंथाङा बेयाव बेबायदि नुनो मोनदों नोंथाङा नैबे 3 डटआव क्लिक खालामनांगोन नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक दंना गैया नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नोंथाङा नैबे आधार स्टेटासाव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन नैबे आधार मेप स्टेटासाव बेयाव क्लिक खालामबानो जाबाय नोंथाङा बेबायदि दानिया नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ बहायबानो जाबाय आरो नैबेयाव मोनसे केपसा नुनो मोनदों नैबे केपसाखौ नैबे बक्सआव इन्टार खालामबानो जाबाय नोंथांनि आधारजों जि मबाइल नाम्बारा लिंक दं बेयाव मोनसे मेसेज फैगोन बे मेसेजखौ नोंथाङा नैबेयाव बहायना होनांगोन बहायनानै नैबेयाव साबमिट नैबे चेक स्टेटासाव क्लिक खालामना होनांगोन आं दानिया बे प्रसेसखौ देखायहरनि बेयाव OTP-खौ बेबायदि बहायनानै होबाय आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों साबमिट बे साबमिटआव क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि आं दानिया बे साबमिटआव क्लिक खालामनानै होबाय दानिया नोंथाङा नैबेयाव स्टेटासखौ नुनो मोनगोन नोंथांनि नैबेयाव आधार नाम्बारखौ नुनो मोनदों दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों मेपिं स्टेटास आधार मेपिं स्टेटासखौ नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों इनेबल फर DBT बेबायदि खिथिगोन जुदि नोंथांनि DBT-आ लिंक जानानै दंब्ला नोंथाङा बेबायदि चेक खालामना नायबानो जाबाय नोंथाङा बे आधारखौ माब्ला लिंक बानायहैदोंमोन नैबेयाव डेटखौ नुगोन बेफोरबायदि नायबानो जाबाय दानिया नोंथाङा अनलाइन जुदि नोंथाङा आधारजों बेंकजों लिंक बानायनो सानदों अब्ला नोंथाङा नैबे 3 डटआव क्लिक खालामनांगोन 3 डटआव क्लिक खालामनानै नैबे आधार सीडिं बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव येसआव क्लिक खालामबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथांनि आधार नाम्बारखौ नैबेयाव होबानो जाबाय नैबे बक्सआव आरो नैबेयाव नोंथाङा रिक्वेस्टआव नोंथाङा नैबे सेडिंआव क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथांनि बेंकनि नामखौ नोंथाङा बेयाव बहायबानो जाबाय नैबेयाव सार्च खालामनानै नोंथांनि बेंकआ मा नाम नोंथाङा बेंकखौ गावबागावनि बेंकखौ बेबायदि सिलेक्ट खालामबानो जाबाय माबे बेंकजों नोंथाङा आधारखौ लिंक बानायनो दानिया नोंथाङा नैबेयाव टाइपिं नैबेयाव नुनो मोनदों जोंहा टाइपिंआव नोंथाङा नैबे फ्रेसआव क्लिक खालामबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ होबानो जाबाय आरो नैबेयाव खेबसे होफिनबानो जाबाय दानिया नैबे टार्म्स एन्ड कन्डिशनखौ फरायनानै नोंथाङा नैबे बक्सआव टिक खालामबानो जाबाय बेफोरबायदि बक्सखौ टिक खालामनानै नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नैबेयाव नोंथाङा प्रसिडआव क्लिक खालामना होबानो जाबाय नोंथाङा बेयाव मोनसे OTP फैगोन नोंथांनि मबाइलाव बे OTP-खौ नोंथाङा बहायना होबानो नोंथांनि बे आधारजों बेंकजों अनलाइननो नोंथाङा DBT-खौ लिंक खालामनानै लानो हागोन दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ